1 2 3 ini boleh malah nih. Good evening and welcome back to my channel. लोगोफोर जोङो दा बेलासिथ' नंला माने मोनाबायानो एसे सान हाबबाय ओमफ्राय जोङो दा शपिं खालामनो थांगोन ओमफ्राय जों थांगोना बे बेगास मलावनो ओमफ्राय खाथिबो जायो नालाय बेवहाय ओमफ्राय जों दा बावहायनो थांनोसै ओमफ्राय ओरैनोथ' बारा शपिं खालामनो हाया फैसा गैया दा एफा एनै बायनानै लाबोनोसै आरो बेरायथावथावनो ओमफ्राय दा बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामनोसैलाय दिनै दा मा खालामो दा हायोबा नोंथांमोनहाबो आंनि भिडिअखौ नायलांफाबाय थादो जेकेट गाननानै लाखानोसै गोजाङोबो नालाय बार बारो बिदिनो गरमबो मोनो आरो गोजाङोबो ओमफ्राय दा गाननानै लाखाबाय बेग लानोसै जोङो दा मोनफैबायबो नै लोगोफोर बेनो जादों बेगास शपिं मल बियो दङ द्वारकानि सेक्टर 14 आव दा सम साफाथार मला गोदान माने बांद्राय फुराना जायाखै आरो ओंखायनो दा एकदम साब सिखन माने साफा नुथारो आरो ओमफ्राय जोङो दा नैबाव H&M आव फैबाय ओमफ्राय दा नायनोसै मा लानाय जायो ओरैबायदि माने गान दामनानै होयो भइस ओभारसो खालामनांगौ जायो लोगोफोर ओमफ्राय नैबावहाय माने ड्रेसआ बिराद मोजां दङ आरो बिराद किउट दङ नाथाय लोगोफोर जोङो मालाबा अबेबा ड्रेसखौ मोजां मोनबाबो लानो हाया जायो मानो होनबा गासैबो जायगायाव माने गासैबो अबेबा ड्रेसआ गानजाया दा आङो सेलेक्ट खालामबाय नैबे माने लंपेन्टखौ आरो माने बिराद मोजां बियो राभिउसनि थाखाय ट्रेभेल खालामनाय बेरायनाय आङो बांसिन माने कम्फर्टेबल मोननायखौ नागिरो गस्लाखौ ओमफ्राय आङो दा बेखौ लानो सानबाय ओमफ्राय बेखौ लाग्रोनोसै आरो ओमफ्राय दसेयाव नायनोसै मा लानाय जायो खोनायाना लोगोफोर आं दा शपिं खालामबाय ओमफ्राय दा एसे नायबावनोसै मा लानाय जायो दा नोंथांमोनाबो नायलांखाबाय थादो फैनो ओरैनो भिउआ Hah? बिराद मोजां गस्ला दं नै लोगोफोर लाइफस्टाइल बेयाव
खालामखांबाय ओमफ्राय दा थांनोसै गोलाव खेब फट'खौ लोगोफोर दसे जिरायबाय मेंनानै ओरैजाय भिउआ दा बेनो जोङो दा शपिंबो खालामखांबाय ओमफ्राय दसे जिरायबाय ओमफ्राय बिदिनो बेरायबायबो ओमफ्राय दिनैनि भिडिअ आंना बेनोसै लोगोफोर स' गुड नाइट एभरिवान